हेल' एभ्रिवान, दिनैहाय आङो ब्लाउसनि बेक साइडआव सिम्पोल मोनसे दैहु महरनि शेप लानानै फैदों डिजाइन। फार्स्टआवनो ब्लाउसनि बेक साइडखौ मोनब्रै फोल्ड खालामना लाबाय, नैबेफोरबायदि लाइनिं आरो मोजां जिखौ। बिनिफ्राय बेक साइडनि ब्लाउसनि गोलावा दङ 15.5 टटेल, बिनिफ्राय 14आव मोनसे सिन होनानै होबाय आरो बेखौ स्केलजों आङो मोजाङै बोथेनानै लाबाय। बिनिफ्राय लागोन आङो फाफ्लिनिफ्राय नै ब्लाउसनि गोथौखौ 9सिम लाबाय आरोना, बिखुंनि राउन्डखौ। बिनिफ्राय नैबेथिंजाय 2 हाफआव मोनसे सिन होनानै होबाय, बेखौ स्केलजों बोथेनानै होबाय आरो मोनसे स्केल बायदि नै दैहु महरनि शेपजों बिखौ राउन्ड शेप होना होबाय, इउ शेप। आरो बिथिंजायबो 14आव मोनसेहाय 2 हाफ सिन होनानै होबावबाय, स्केलजों जा जोङो 14 सुनानै लादोंमोन नैबेथिंजायबो 2 हाफआव मोनसे मार्जिन होनानै होबावबाय। बिनिफ्राय 2 हाफ मोननैखौबो बोथेनानै लागोन 14निफ्राय नैबेथिंजाय आरो 1.5 इन्सिनि एसे बारा लाबाय आरो बेखौ दैहु महरनि शेप होनानै होबाय। दा बेखौ मोजांहाय हानानै लानोसै, लास्टसिम हानानै होबाय, नायनो हायो। बिनिफ्राय दा बेखौ दोनथ'सिगोन आरो नैबे मोनसेखौ बेलेग कालारनि लागोन आङो जिखौ, बेजोंनो समान जा हादोंमोन बिनिसाय एसे गिदिर लागोन आरो नावमान सादारन आधा इन्सि बारायना लागोन। बेखौ हाना लानानै बेजोंनो समान सुनानै बे मोनसेयाव आगरनि डिजाइन होगोन आङो, नैबे गांसेखौ आरोना। बेनो जाहैगोन सिम्पोल डिजाइना, बेजोंनो समायखांनानै होगोन, बेखौ गारा, बेजोंनो सुनानै लागोन आगरखौ। बेनिफ्राय बियो जाहैबाय नै बेक साइडनिया। फ्रन्ट साइडनिखौ सुनानै लाखादोंमोन नालाय आङो बेक साइडनिजों जइन खालामना होबाय। दा बेखौ फ्रन्ट साइडनिखौबो रेड कालारनि नैबेफोरबायदि पाइपिंजों जइन खालामनानै लाबाय आङो, माने पाइपिं होलांगोन आरो बेवहाय लास्टसिम नैबेहालासि बिखुंजानि नै बेक साइडनिया लासि आरो फ्रन्ट साइडनिजों शल्डारखौ जरायनानै लाबाय। फ्रन्ट साइडनिखौ दिन्थिबाय थायासै आं, जास्ट बेक साइडनि डिजाइनखौल' दिन्थिनो होननानै। बेनिफ्राय एसे हानानै लाबाय जिखौ, जाहाथे बोलियो, बेफोरबायदि मोनसे सुनानै लाग्रोनानै। दा आङो बेवहाय गुफुर कालारनि नैबेफोरबायदि पाइपिंनि दिरुं थननानै लाबाय बेनि सिङाव आरोना, आरो बेखौ सिंजा माने नैबेफोरबायदि बेलथाय हरगोन आरो साजा सुख्लायनानै लागोन। दिरुङा बेनि गेजेराव थाहैबाय, नै बे रेड कालारनि जिनि गेजेराव आरो बेखौ लास्टसिम होनानै लागोन। नै दिरुंखौ आङो सुनानै लाखाबाय लास्टहालागि बेक साइडनिया लासि फ्रन्ट साइडनिफ्राय आरो दा बेखौ सिलायनानै लानोसै, नैबेफोरबायदि नुहैगोन बेखौ सिम्पोलनो फिसाहाय आरो। पाइपिंनि गुफुर दिरुङा रेड कालारनि जिनि गेजेराव थाबाय आरो बेखौ एसे टाइटलि बोयै सुलांनानै ला, सिम्पोल नुनायनि आरो फिसाहाय नुनायनि। गोदोनायाव बांद्राय गुवारब्लाबो मोजां नुवा नालाय, नैबेफोरबायदि नुहैबाय। बिनिफ्राय इस्ट्रि होयैखाय आंनिखौ खथ्रा नुदों। फारनैबो साइडखौ बानायनानै लाबाय आरो आङो फ्रन्ट साइडनि सिलायनायखौ दिन्थिनानै होआसै, स्लिभनि सिलायनायफोरखौबो दिन्थिनानै होआसै, जिहेथु आङो भिडिअआव बेक साइडनि हानाय आरो सुनायनि भिडिअखौल' लानानै फैदोंमोन नालाय, बेनिखायनो फ्रन्ट साइडनिखौ सुनायखौ दिन्थिबाय थायासै, बेक साइडनि डिजाइनखिनिखौल' दिन्थिनानै होबाय। बिनिफ्राय नैबे बिबारा जाहैबाय आरो बिबारखौबो आङो सुनानै लाखादों, सिङाव आरो लाइनिं होनानै लाखादों। बिनिफ्राय नैबे बेक साइडनि जिजों जरायनानै होबाय फारनैखौबो। बेयो स्लिभनिनो बिबारखामोन बेनिनो, बिनिखायनो पाइपिंखौबो आङो रेड कालारनिनो मिलायनाय होना होदों। जोबोर सिम्पोल आरो बे सुनाया, गासिबो भिडिअ नायनानैनो रोंगोन होननानै आं आसा खालामबाय। नायनो हायो लास्टाव माबोरै नुखो आं बानायनाय सिम्पोल जास्ट बेक साइडनि डिजाइनखौ। थ' बाय बाय, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।